दिनै जोंनि मुहुरिपारा हालामाव खुब गाजा गोमजायै नुनो मोनदों आरोखि। बे मोनसे उत्सब महर जादों, जोबोद मोनसे मोजां जादों आरोखि। धर्मनि फारसे बाथौ धोरोमनि फारसे सुबुंफोरा इमान माने साग्रिद जादों, बे हाइलि सेटिसफाइड। जों दहाय बुंलांनाय बायदि जों जेब्लानाखि मोन 29 गामिखौ दावबायदोंमोन बा जोंफोर माने मेल खुंदोंमोन, बेयाव जों बुंदोंमोन जे नोंथांमोना बयबो बाहागो लानांगोन। बे हिसाबै दिनैहाय जोबोर बाहागो खालामनो हादों। दिनै मोनद' गामि बेयाव आर'ज गाबनो फैदों, गाबोन मोनद' फैगोन आरो बेनिफ्राय लास्ट खालि समफोराव जोंहा माने गौमा आर'ज दङ। बे गौमा आर'जआव बिथांमोना बयबो लैहोर लैहोर फैगोन। आरो जोंफोर दिनैहाय नुनो मोनदों जे जों जेरैबायदि खावलायदों, जेरैबायदि हांख्रायदों, बेबायदिनो बिथांमोना लोब लोब फैदों, जोंनो थाखा फैसा खांनानै होदों। जोंफोर जेरैबायदि हांख्रायनाय मोनफा न'खराव माने 300 जोंफोर खांनो हरनो थाखाय हांख्रायदोंमोन, बे लेखायै बिथांमोना जोंनो होफैदों। बे जोंनि थाखाय बिराद माने खाफाल मोजां होनना बुंनांगोन। खुनु माने साननांगौनि जेबो बाथ्रा गैया। जों माने खाना होखादों जे गंब्रै गंबा गामि ज' लानानै बेयाव ओंखाम संनायनि बाथ्रा जादों आरो बिथांमोना रानना होनाय जाहोनायनि बेबस्था बिथांमोनानो खालामदों। गाबोन हयथ' दिनै मोनसे मोनब्रै सुबाया थांबाय, गाबोन हयथ' मोनब्रै बा मोनद' गामिया फैलायगोन, समनिया आरो बेबायदि मोनद' बा मोनब्रै गामिया फैलायगोन। फैनानै जोंहा मोन 29 गामिया बेवहाय बाहागो लाफैजोबगोन। आरो बिदि बेखौ माबानानै जोंनि जिथु बाथौ धोरोम, जोंहा जे दा माने खोब लोब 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 माने जोंनि बाथौ धर्मआव जे जोंफोर बयबो माने खौसे जाबोदों, बेनि थाखाय बे मोनसे खोब माने नोजोर होनो गोनां, खोब माने फोथायनो गोनां, खोब माने रंजाथावनो गोनां, खोब माने गावखौनो माने दुगानाय बायदि मोनदों आरोखि। जोंनि बिराद गिदिर मोनसे हालाम, बे हालामावनो मैखोम जायगा नैबे। बेयाव जोंहा माने बाथौ थानसालि जों लुखांबाय आरो बेनिफ्राय बेयाव बेथिंजाय माने माबा दङ, मा होननानै बुङो जोंहा मावखुलि दङ, थानाय दङ, जायगा दङ। बेफोरखौ जों सरकारनिफ्राय मोनदों। जोङो माने प्रमद बर'नि दिनावबो होनाय जादों। दा नै माने जोंहा माने गणेश कछारिया EM जादों, बिथाङाबो होनायनि मोनसे बाथ्राखौ बुंदों। जोंनो मुथथे बेबायदि जोंफोर आसा खालामदों जे जोंनि बे हालामखौ सानसे समाव खोब मोजां माने खालामगोन आरोखि। बे खालामनो हायोब्ला दिनैनि खेला बांसिन द्रोम द्रोम जै जै मै मै जागोन, बेखौ आं आसा खालामदों। आरो लोगोसे दिनै गोबां माने माबा दंमोन, जों जुबिन गार्गखौ जों बेवहाय माने सिम्बलिक हिसाबै लादों, खौसेथिनि सिम्बलिक हिसाबै लादों। जों बेखेवगिरिफोरखौ जों हारसा मानसिफोरखौनो जों लिंजोबदों, फ्राय लिंदों आरो गोबाङानो फैदों। बेयाव जुबिन गार्गखौ जोंफोर बेवहाय माने खुलुमनाय हिसाबै जों लाखिदों, गोथैसिनि खाथियावनो जोङो लाखिदों। गतिके जों सानदों जे जोंनि नैबे मुहुरिपारा हालामनि हारसा, बर', गोरिया मोरिया बयबो ज' ऐक्य संहतिनि गेजेरजों, खौसेथिनि गेजेरजों जों हयथ' जोंफोरनि बे ओनसोलनि माने हालामफोरखौ जोंफोर मोजाङै खालामनो हागोन बेखौ सानदों। आरो लोगोसे गाबोन मोनसे जोंहा माने सावरायमेल दङ। बे सावरायमेलाव जोंहा सभाराम बसुमतारी फैगोन आरो बेनिफ्राय डक्टर जुगेन बर'आ फैगोन, तामुलपुर कलेजनि बिथां प्रिन्सिपाल, बिथाङा फैगोन। आरो बेनिफ्राय माबानि मा होनना बुंदों, क'क्राझारनि मा खैराबारिनि खायसे माने आइजोनिफ्राय फैगोन, बिथांमोन बाहागो लाफैगोन। गोबाङानो माने बाहागो लाफैगोन। आरो गाबोननि उनाव डिस्ट्रिक्टनि जगोन, डिस्ट्रिक्टनि उनाव माने 21 तारिखै जोंहा गेवलां मेला जागोन। बे गेवलां मेलाव बिस्वजितआ फैगोन, प्रमदआ फैगोन, बेनिफ्राय गणेश कछारि फैगोन आरो बेनिफ्राय जोंहा माने बालिका माइनाव आफादनि माने माबा आफादगिरि ना मा होनो, नेथाय ना मा, लेङाइ आफादगिरि ना, बिथाङा फैगोन। गतिके खोब माने लोब लोब फैगोन। गतिके बेफोरखौ आं बिथांमोना फैगोनखौ खोनानानै बा मोननानै जोबोद माने खुसि जादों। बिनि थाखाय आं नोंथांमोनसिम साबायखर थाबाय। गोजोन्थों।